महरा गोजा गोजा सना नोंनि महरा गोजा गोजा आयौ बहाय उन्दुलाबायखो दहाय दखानावसो खावलाबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि आइया स'आ चेनेलाव आरोना मोनास'यै दुरुं गुसुं चेनेलाव फिन खेबसे बरायहरबावबाय दिनैहाय नैबे आंनि गोदान माने मिनिं गोनां भिडिअखौ लाफानानै आरोना नोंथांमोनखौ दिनै बैसागुनि नामाव आरोना हेपि बैसागु आइया गाबोननो बैसागुआ दा बिमाजों आंजों माने सालबारियाव फैदों आरोना माने बिमाया बैसागु मोसानो नागिरदों दा बिनि थाखाय आं बिनो कमेडि सर्ट बानायनो नागिरदों आरोना स' जों दा बैसागुआव दंफैयो फाइनालि बैसागुआव दंफैयोलायनो जों दा बागानाव दंफैयो आरोना सालबारियाव नैबेहाय जेनाखि दा फुरा मानसिफ्रा माबाय थादों ओंखायनो जों मैसो नुदों आरोना दहाय बिराद बरिया हेभि जोबखा आरोना ओरै स' बबे जायगानि माने जोंनि खाथि खालानावथ' बेरायफैबाय नुफैबाय स' दस्रा जायगा नायनो लुगैनाय दंना आं दा नोंथांमोननो देखायफैबाय आरोना बेहाय ओरै दुब्लिबारि दङ फुरा भिउआ बरिया आरोना ओमफ्राय जोंना बिमाया दा नैबेयाव फट' खेबजानो होननानै फैबाय गोसो गोरबोजों रिल्सखौथ' आं बानाया नोंखौ फाइनालि स' नायलांदो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम ना थाबैनो 30K खालामना होनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय आरोना दिनैबो खनसेबाव स' गाबोन बैसागुनि बावखुंग्रियाव फैलायदो बयबो ज' लोगो मोनलायगोन जोंना बिमाखौबो लोगो मोनगोन बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव गाबोरि थाङो रिन्दाव रिन्दाव फाइनालि माने आङो बेहाय सेसा नागिरबाय आरोना सिङावहाय सेसाबो मोननो हागौ ओरै नागिरबाय माने ओरैबो आरोना भिउआ नोंसिनि देखायनो ओरै फुरा दुब्लिजोब ओरै आयै सोरजोंबासो बिरगहां नुलायलांबाय आङो नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि महरा गोजा गोजा आयौ बहाय उन्दुलाबायखो दहाय दखानावसो खावना लाबोदों नामा आयो मानसिखौथ' आंसो नुखायो माथो स' फाइनालि जोंना बिमाया ओरैबायदि सुन्दुर जाबाय आरोना मानि फसायनानै आं खनसे खुदुमसो लुगैलायबाय आरोना केमेरामेन थांफैबादों ओइ अनजालि नोङो स' जोङो बागानाव माने बिमाजों आंजों इन्जय आरोना दिनै माबायाव सालबारि बागानाव स' माने फट'खौबो खेबा जेबो खेबा आरोना आं नोंखौ माने नों आंनो फैसा होनांगोन फट' खेबजायोबा आं दहाय गस्ला बायना होखादों ना आयौ माथो गोसोआव लाजोबथारो नोंलाय गावनि हौवा गद मालायनि हौवा बावसोलाय आयौ दे माबार मैदेर फैसो गारैनो बेहाय नोंगौ 4:30 जाबाथाय मैदेर फैनो ट्रेन्डिं सोलिगासिनो आरोना ट्रेन्डिं सोलिदों आरोना ट्रेन्डिं खालामगासिनो आरोना गाइसमोन जों सानैजों इन्टारेस्ट मोनदों आरोना बियो मोसालाबायबावबाय आरोना बियो माने नोङो सालबारियावनो थालांदो आरोना बिमा सोलायलायबाय आरोना थांसैलाय ओरैहाय माने ओरै दं लामा दं जोंहा सेंग्राफोर दङ मानसिफोर दङ लकेसन जाय नुवाखै जाय मिथियाखै माने नायबानो जाबाय आरोना माबायदि भिउआ बिराद मोजां आरोना जायगाया आरोहाय माने फैदो ओरैबा फैजायोना बैसागु बायबाबो फैजायो बेरायफैजायो आराम बेरायफैनानै खेबजा फैदो आरोना स' जों माने नेबावनो हाखाया जाहैबाय मानसिफोर दङ मानसिफोर आरोना फट' खेबनानै फैयो बे जायगायाव जोंना बिमाया माने लाजिबाय जाहैदों आरोना नांगौबा बिफा खरसा खाथि खोमानो बिदि होननानै फैबाय आरोना जों सानै माने जों दा बागानावसो थांसै आरोना एबारावहाय बागानाव थांसैलाय आरोना नायलांदो बिदिनो फुरा सेल्फि भिडिअसो सेल्फि भिडिअ जाव दे बैसागु
बैसागु आरोना बिनि बे गावखौ बे बैसागु जेरै आं गस्ला बायना होदों आरोना मानसिया थाखाजोब आरो बेनाव आंथ' मिथिखायो नोंनि सायाव दिनै फाइनालि जों दा माने जोङो दा बागानाव खेबजाहैसै आरोना फट'फटा बागानाव थांसैलाय जोङो बै सालबारिखौ गारबोबाय आरोना जोङो दा बागानासो सेल्फि लायसैलाय सेल्फिमा आरोना बे दिनैनि नामा सेल्फिमा फाइनालि माने जोंहा माने बागानाव मोनफैलायबाय आरोना बिमाजों आंजों सेल्फि लानोसै आरोना दिनैनि सेल्फि ब्लगाव बरायहरबाय नोंथांमोनखौ मा बिमा मा दा आयौ नोंनि महरा गोजा गोजा होनलाय हेथेमा होनां बहाय बेयाव हेथेमनांगौ आं बानायग्रोनो हे सोरनावबा खारहोनायसै जाबालाय नों लानो हाखाया आंखौ नोंनि खुगानि रावाव दिनै माने गोखा गोखा बारुनो बिनि थाखाय नांनाय गारि गंसेजों आं सौदावलाबायनोसो लुगैबाय गारि गिदिर फै आं सौदावनो बिमानि रावा आंखौ दिनै गोसोआव दुखु मोनहोबाय आयौ मारै खोमसि नुलाजोबखो मेरा नाम लेना मत मुझसे अगेन दिले मांग्रि खाना नोंलै माला दिनै सामफ्राम दिले मांग्रि खाना गोसोनाय गैयाबा लाजागौमोन बयफ्रेन्डाबोसो दाव फायखारि बिमा खोनाबाय खोनाबाय आयौ मालाय बैसागु मोनलायदों बे गावखौ दिनैहाय माने नों बैसागु आरोना माने जोंना बिमा बैसागु जाहैदों दिनै बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआ बेनो मोजां मोनथा दिनैनि सेल्फि ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय होननानै फंनैसो बुंहरदो माने भिडिअ सेल्फि ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायलायबाय सेल्फि ब्लगाव जोंना बिमाया गोबां सेल्फि लाबाय आरोना दिनैहाय माने गोबां सेल्फि लाबाय आरोना बिमाया जोंना बिमा आयौ मालाय रिल्स बानायनो नागिरलाय आंखौ लाफालायबावा मासि दुगिबिलाय रुकेश बसुमतारी नाকি रसन ऐसे 20 টাকা নিয়ে যা এই যে ধর ওইসে ভালো আছি চাচা মোট খাবি না হ্যাঁ ধারু খাবি না ওইসে खिनानमोन स' नायनानै इन्टारेस्टेड मोनबायबा मोनबाय मोनाखैबा मोनाखै माने स' मोनाखैबा एसे गाबदो बोसोर गोदान थाथ'बाय बोसोर गोदाननि माने गाबोन बयबो फैलायदो आसा खालामबाय थाबाय ना बिमा गाबोन फैदो आरोना लोगो मोनगोन बावखुंग्रि स' बाय बाय टाटा